बाजैयाबा दंना गैया न'आव? ओ बाजै बाजै बाबा बाजैयालाय दंना गैया ब्रा? दा मोना गंसे लोंनाय प्लानिंआबो केनसेल जासिगोन नामा ब्रा? दोङो माथो। ए माथो दिफो धनन्जयाखैसो फैदो माथो। औ बाजै। जिराय। नै मासेया नोंनि खिबुखौनो नेबाय दं। जिरायनो र' बाजै। दासो आंनि 10 किल' पार मोननाया खान्थि मोनबाय। हामा माथो खबर नङालाय बाजै? हामाहाय सयथि 150। मा जाबावगोन आंनि दुखुथिया जिउआ? चकलेट गरसेबो मोनजाला। बैनियालाय बाजै? बैनिया? बै सुवा खाथिनिया बेखौथ' मा बुंबावनो? लागेरा हो मुन्ना भाई। माब्लाबा दुब्रि हाग्रा बिजौजोंनो फुटाना दोनगोन आं बेखौ। नै बाजै खोनासं, दाखालि बावै बै नोंसा बिजावजालि मोजाङा हामफे गालिलानो थांनानै ओरैबायदि माबा बुंहैदोंना, जे मा बुंबावनो आरो आं खोन्थानोनो लाजिनायसो मोनबाय। अरलायनो र' आं साला मावजि मानिखौ। दे आगै बुंदोल' लाजिनो नाङा। लाजिनाय माने आखाया बेसे मानबाय दंना आंनिया। मोनबाय र' गथानो। मानगाबाय दा? नै बाजै खोनासं, नोंसा बिश्व सुन्द्रि बिजावजालिया थांना ओरैबायदि बुंहैदों दि नोंसालानो जेबो हाथायखौनो खालामानो, बिसासो नोंसाखौ हाथाय बाजार खालामनो जाहोबाय थायो। आरोथ' नोंलायनो जेबोखौनो मावानो, खालि उन्दु खिफि सारुखान हिनजाव बायदि खालि आथिं हेबे जाबाय थायो। हा बिब्दिसो बुंदों बे कुलुकसिनिया? मा बाजार खालामोखाय बिसालाय? माब्लाबा बै थाइस' आइथें, माब्लाबा दालिया दाफुआ, माब्लाबा अमा बेदर। अमा बेदरथ' होनजायानोखा, बाट अमानि हारा जायखौ जों अमा पाउदरि सुपारि होननानै बुङो, बेखौलाय माया जालाबायो? थु सैमायाबो जाया बेखौ। नै बाजै नोरै बुं। मा जाखो आगै? पेट्रल जोब्बाय बाजै, खुगायानो सोलिला। नो 200 नामा बाजै? फैसायालाय आसलिना नकलिब्रा। होद माथा आसलिसो, मत मागा दिदों दे। नै बाजै आरो नोरै होनना बुंबावदों, नोंलायनो बिजों जेरावबो बाखायानो, ना ओंखाम ओंख्रि संनाय ना गायनाय फुनाय, खेबसे खिफिनो नों उरायलांगोन नों। बा महारानिया फैसनायनि सोर खिफिना हाबानो उरायगोन? फंसे खावलायथिं होना पेटे खिस्रायनो हायाब्ला आंनि मुङाबो जायदि नङा। नोंखौनो सथ्रि। बाजै आरो मोनसे खबर दङमोन, माथो सालायानो गिदिंला जाबाय। नो दोंखायो आंनाव नोंनि सालायनि पेट्रला। बिनिखायनो नोंसोरखौ बिराद मोजां मोनलै आं बाजै। नै बाजै नोंसा हौवाया बै गारबालानो थांनानै सानफ्रोमबो लुलु पुथु मानोथ' बुजिदों ना बाजै? आरो लोंहैबाय थायो। बेनिखायथ' साला बाल धक्राया हर जाना फैयो। फैथ' र' बेखौ ना गोरानखौ बाथोन देनाय बायदि देग्लिनो हायाब्ला आंनि मुङाबो जायनाय नङा। आरो मायबाफोर? गैला बाजै, दिनैनि उरा बाथुरा इसिनोसै। आरो हायोमोनब्ला बनासखौ एसे मोनलांनो मोनब्ला हामगौमोन बाजै। रथ' दसे साहा लोंलां, आं बै महारानिखौ साहा फुदुंनो खोन्थालांनि। आं मोनसे खामानियाव बै हाफिननायाव थांना फैनि। दे बाजै जागोन दे। आगै ओइ आगै। औ आब'। नै आगैनो साहा एसे फुदुंना लाबोलाय, आं बेलेगाव थांना फैनो दसे। दे आब' जागोन। रायखसि साला। आगै जिरायथ'।
बै महारानिखौ माब्लाबा मुस्लिमफोरनो फानहरगोन आं मा जाबावगोन आंहा उन्दुब्लाबो खिब्लाबो जेरावबो सान्ति गैला माथो आगै साखो लोंलांनो दाबाव दे बै गोलोबोन्दाखौ फैथ'र' थाफ्ला गोसो जालायनाय बुगोन आं हे आफा बोराइ बाथौ लांदोहाय आंखौ थांना थानो गोसो गैला साला बे हौवाजों हाबा जाना बरबाद जाबाय आंहा नलेबा माब्लाबा ठिकादार होया लांबायमोन आंखौ माब्लाबा बेथनोबो ब्लज खारगार होनाय आंनिया बारा रागा जोंब्ला हामाहाय आंनिया खमफिसि गारो ए आगैसो माथो फै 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 बेहाय जिरायफै औ बाजै आंसो फै आगै फै जिरायफैदो बेहायनो बैहाय जिरायनो नाङा आगै जायलिन न'आव बियो खिफि खिफि लेथ्रा खालामजोबना दोनो आगै न'खौ दे जागोन दे बाजै मिन्थिना लाखा आगै र' आगै आं साहा एसे फुदुंना लाबोनि नों दसे जिरायथ' दे बाजै दे थां बाजै मामार फुनालाय थां लोंनिसै नोंनि कमल कमल आखाइनि साहा फुदुंनायखौ एथ' समायना सिख्लाखौ आइफेल टावार बायदि सेंग्रायालाय बोरैथो मोनबोखोब्रा आंजोंसो समायगौमोन फाग्लिया हाबाब समायनानि बिमा बावसो माथो माने खतरनाक समायना एकदम मिस्टी देख के दिल फटिजां हो गया आदाया गोलाव जानायब्ला नोंखौ लानासो खारबायमोन आं मा जाखो आगै जेबो जायाखै बाजै नोंनि समायना मोखांखौ नायनानैसो गोमाबदों जे एफा समायना महर मोखांखौ इसोरा बेसे आलो आलो बनायना हरदों बे होननानै जोंखौथ' माबा ओइ थांदोलै नोङो होननानै लावदुम फिथा बायदि नोरै नोरै बुथुमनानै ज्राब गारहरदों बे थोद मोना जाम्बा बिब्दि बुंनो नो आगै साया लोंदो दे बाजै बाजै एफा गोथाव माथो साया नों बायदि थोद नङा मा रावबो पात्ता मोना माथोहाय आंजों बाजै नोंनो मोनसेसो बाथ्रा बुंफैदोंमोन आं नाथाय मा नाथाय जाखो आगै नाथाय माथो उदैयाव पेट्रल जोबनायलाय बाथ्रायानो भान्दारनिफ्राय ओंखारला जाबाय माथो र' लायनि आं नोंनि पेट्रलखौ मोनलायसिगोन र' पेट्रला मा पात्ता मोननो आंजोंलाय बाजै नोंसोर दाउस्रि देलाय मानिखौ खेबलाय होनो हायाब्ला आंनि मुङाबो खिब्रुमा नङा नो आगै जाबायना पेट्रला उदैयाव फुल जाबाय र' दिनैनि हाजिराया नारखांसिगोन ना उदैनि मटरा बाजै नै बाजै खोनासं मैया नोंखौ बाजै जायलिया बै सामुस लानो थांनानै माबा बुंना रायखोमायसिदों मा होनना रायनाय बै जायलिया साला बै गन्थंना लिपस्टिक लानायखौ जोद थाबजोबगोन आं गिनाय सोंबायलां सिनाय मोनाखै बे साला आंखौ मेगनफ्रासो आन्देद जालाय लांबायलै हारा मोनसे बिबो र' बाजै मोननैसो दंबावो नोंलायनो खांसे बायदि गंसेखौनो सुवानो आरो गावनि मोदोम जिनिरखौबो बुंना लाबावानो सि बिब्दिसो बुंदों बे आंखौ सैमा जोआ आयु माखौबासो एद'ना लाफ्लांबाय आं बेखौ जोगगासिनो खुगाथिं खि होनायाब्ला आंनि मुङाबो नेउल नङा रो बाजै ज्यादा गुस्सा मत करो वरना गुस्से में इधर उधर निकल जाओगी अरे मा बुंबावनाय आंनि बागै बै जायलि कालिया आरो नोंलायनो जे नोंलायनो खिनाय खि बुसुआनो मा ओ भाई मारो मुझे मारो रो बाजै रो
अबे साले Putri. Oh sorry, मैं गुस्से में इधर उधर निकल जाती हूँ। अरे मम्मा बुमोने बजाइलिया। Gila bajai gila. Ada yang kerja. How? Kapkel malah kang le. Maka bayar nang maka masih itu nang lawyang. Karena nilik taruh segala nang lawyang. Rora kay mazaku. You. Fighting ro boy dok rajalia. Musuh finai ganang.